गाइस नै नायनो हागोन गारिखौ सानसावनो नोंथांमोना लाखा तो हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयखौ बरायबावहरनाय जाहैबाय स' आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं स' आंना गारिना सेना बिराद लुज जाना दं आरो गाइस आं बेखौ दा टाइट खालामनो थांनो नागिरदों ओरैनो मोननै मोनथामसो खामानि दं आंना दिनै बे कलेजनि एडमिसननि थाखायनो ओरैबा ओरै खारनांगासिनो स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो स' गाइस आं दा गिबियावनो सेनखौ टाइट खालामना लानोसै आरो सालान गाइस लुज जाना दं आरो नै सेन लुज जाबाथाय सालायनो गारिखौ बोरैबा भाइब्रेट जानाय मोनजोबो आंनि गारिया जेखि जाया मानोना आं बे दखानाव बानायफैयो आरो बे दखाना माने नैबे बिशाल मार्केट नुदोंना नोंथांमोना नैबेखौ बे बिशाल मार्केटनि एसे साहाजों जायो आरो स' गाइस गारिनि खामानियाबो जाबाय आं दा आलदा खामानियाव थांसै आरो खामानियानो मोननै मोनथाम जाना दं आंना दासान्दि ओरैबा ओरै आरो सानसेजोंनो जाया बे खामानिया डेन्जारसो माने एडमिसननि सिगां बे अनलाइन फाथायग्रोना बेनि थाखायनो बिराद झामेला जाना दं आरो गाइस बिदि सेन लुज जानायखौ बोखांबाना टाइट खालामखांबाना गाइस गारिखौ पिकआपखौ बारायसिननाय बायदि मोनो आं नोंसोर मोना कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय गाइस आं खिन्थु मोनो पिकआपखौ बारायसिननाय बायदि दै बानाजों जाजोबनाय बियो लामाया थ' गाइस गारियाव थावबो गैया थाव सोना लाग्रोनि लिटार 128 पेट्रला डिजेला 89 जाना दं बेबायदि सान्दुं गोसायाव गारि सालायनांगौबा गाइस बिगुरखौनो खामलाबजोबनाय मोनखायो माने गरमद्रायबाबो बिराद गरम जायो आरो ओमफ्राय अखा हाबाबो अखा हानायानो जिरन गैयै जायो स' उफाय गैया गाइस एथ' सान्दुं गोसाबाबो भिडिअ खालामनो गोनां जादों जों मट' ब्लगारफोरनि लाइफखौलाय मा होननो सान्दुंआनो जा अखायानो जा भिडिअ खालामनांगौ कि खालामनांगौ उफाय गैया थ' नोंथांमोना आंखौ जेसे हायो एसे सापर्ट होबानो जाबाय आं बेबायदिनो मोजांनिफ्राय मोजांसिन साबसिननिफ्राय साबसिन भिडिअ लाबोनो नाजागोन आरो नै गाइस बे जायगाया बिराद एक्सिडेन्टनि जायगाथार आरो खेबसेबो बेयाव स्कुटिजों बे बलेर' पिकआप दंना माल लांग्रा गारिया बेजों स्कुटियानो बलेर'नि सिङावसो थादों बलेर' पिकआपनि सिङाव आरो नैबेयावबो नै बेयावबो स्पट डेड जादों सानै आरो बैयावबो दङ बैजोंबो स्कुटिजों ट्राकजों जादों बेयाव मानसिया एसेग्राब माने जेबो जायाखै आरो नैबेना नैबे बिफाङावनोमोन नैबे बिफाङावनो जादों बेयावनो बिराद एक्सिडेन्टनि जायगाथार आरो बैयो माने सिगां बैयाव स्पिड ब्रेकार दंमोन आरो एरखाबाय आरो बेयावबो दंमोन स्पिड ब्रेकार थानायाव एसेग्राब माने बिदि एक्सिडेन्ट जानाय खोनायामोन आरो बख'नायनिफ्राय बांसिन खोनानाय जादों थ' गाइस नोंथांमोना जोंनि क'क्राझाराव फैनो सानोबा एसे साबधान जाना फै आरो माने फुल डकुमेन्टस लाना फै गारिनि नङाबा गारिबो मोनलांनाय नङा बोरैबा जायोबा मानो होनबा सेक्सन 144आ दाबो बोखाराखै खोमा जोंनि क'क्राझारनिया मानि थाखाय होदों आंबो मिथिया ओमफ्राय खोनानाय मथेबा बे बांगालफोरनि मस्जिद बुफायलायनाय जादों नामा जोंनि क'क्राझार साइडजों बेनि थाखाय होदों आरो स' आंबो बारा मोजाङै मिथिया दा बिराद स्ट्रिक्ट जाना दं आरो दा जोंनि क'क्राझाराव माने नों लोगो दिगिबो ज' थानो मोना माने लोगो दिगि ज' थांनानै रायज्लायनोबो हाया आरो दासान्दि मानो होनबा नों साबानि बाराखौनो थानो मोना साबानि बारा थाबाथाय होख्रांफैजोबखायो माने नुफ्लांबायबा आरो पेट्रलिंआथ' गारि गावसिनाव माबाजों साखा खब्रैजों बेराया बिसोर बाइकजोंसो बेरायो माने होसोनो मोजां जायो नालाय गावस्रा दा खेबसे बे फार्स्ट 144 होजेननायावथ'
बे जोंनि क'क्राझारनि फ्लाइअभार गोदानाव बिराद मानसि बुरजा दंमोन आरो जोंबो दंमोन अबयसे जों दखानावसो साहा लोंगासिनोमोन आरो जोंनावबो हेलमेट गैयामोन जोंबो डाबलमोन आरो गारि गंनैमोन जोंना जोंबो डाबलमोन सानै सानैमोन बेयाव फैबायना जों बाइकआव मोजां जों दखानाव जिरायनानैसो दंमोन ओमफ्राय फैबाय जे फ्लाइअभार दालां गोजौआव मानसिफोर थायोना बेखौ आयौ माबायदि होसोग्लुंफैजोबदों बे दिनखालि बे होसोजाग्राफ्रा मोजां रोखोम गिखायाखै खोमा खारबाबो गवाखै ओरैबो थांबाय ओरैबो लामा ब्लक ओरैबो थांबा बैजोंबो लामा ब्लक होसोनायाथ' सासेल' बाइक गंसेल' होसोखाया गावसोरो पुलिसफ्रा गंथाम गंब्रैसो आराम होसोखायो आरो नों बिसोरजों खारनांगौनो एमटि निन्जा 300बो दंबावोसो नोंथांमोना क'क्राझार फैनो सानोबा एसे साबधान जाना फै आरो बिदिनो डाबल गाखोबाबो हेलमेटआ डुवेल लाबो डाबल लाबो थ' मा समाव मा खालामो बिसोरबो खामानिनि थाखाय फैदोंबा जेबो नङा आरो रायराय मालाय बिसोरबो एसे मानिगोन खोमा सोरथो एकदम स्ट्रिक्ट खालामथारनो खिन्थु स्ट्रिक्टआ स्ट्रिक्ट बिराद स्ट्रिक्टखा आरो गारिफोरा आरसि इन्सुरेन्स मोजां थायोबानो जेबो नङा खिन्थु गारिया आरसि इन्सुरेन्स बिदि डकुमेन्टस गैयाबाना नोंथाङा सानना लाखादो गारिखौ मोनलांला बिसोर रायराय होनलायबो जेबो बुजिया बिसोर डाइरेक्ट थाना स' नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ एसे शेयार खालामना हो जेसे हागौ एसे स' आंनि साबसक्राइबार आंनि भिउवार्सफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय टेक्स जासिहरो आरो आं मानो होनबा एथ' खम समनि गेजेरावनो आं 1K साबसक्राइबार मोननो हादों नोंथांमोना बेबायदिनो आंखौ इयुनावबो बिदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आं आसा खालामबाय बोथोरा दिनैबो अखा हाहां जादों आरो गाइस अखा हानो हागौ दा माने दहाय फुङाव सान्दुं दुंदोंमोन ओमफ्राय दा नै अखा दोमैफिनबाय आरो माने अखा हाहां जाफिनबाय बेबायदि थाबाय थाबानो जायो अखाबो गैया सान्दुंबो गैया बिदि दोमैलु थाबाय थाबा बरिया जागौ नै गाइस जों बेटारि सालायग्राफोरा माबायदि जायो नायनो हागोन नै आखाइ साजोब्बाय आरो अफ र'डआवथ' दा जुजिखा बेटारि लानानै थ' गाइस अखा हानानै थाद'दोंमोन आरो आं थ' दा नै हागाबाय जोमैबो नुजाबाय दा हाबावखागोन बियो अखाया जोमै दंबावखायो स' उनाव आंनि लोगोफोर दं आरो ज' लोगो मोनबाय थांसै माने बिसोरबो दखानाव अखा हानानै थाद'दोंमोन आरो आंबो बेयाव थाग थिग मोनफैदों नोंथांमोना नै आंनि सिगाङाव डमिनर 250 बे डमिनर 50 आरो नोंथांमोना आंनि सिगाङाव नुदोंना माने बेखौ बेयो गावनि बे बाइकनि मालिकआ बेखौ सेल खालामनो नागिरबाय आरो बारा माने 1 इयार्सआनो जायाखै गारिया बिदिनो 6 मान्थ 7 मान्थल' जादों आरो थ' सोरबाफोर लानो गोसोबा आंनाव कमेन्ट खालामना खिथरबानो जाबाय आं आंनि नाम्बार हरगोन आंजों कन्टेक्ट खालामगारबानो जाबाय आरो स' नोंथांमोना भिडिअ नांगौ आं भिडिअ लाबोगोन माने सेल खालामनो नागिरबाय आरो बे गारिखौ जेबो जायाखै गारियाव हले आं र' भिडिअ लाबोगोन गाइस नोंथांमोननो भिडिअ मोजां फुल डिटेल्स खिथागोन आरो बेसेबांनि हरगोन ओरैनोथ' एक्जाक्ट प्राइसखौ आं खिथानो हानाय नङा मानो होनबा प्राइसआथ' खुगाजों खुगा रायलायनायनि सायावसो जायो नालाय गाइस स' नोंथांमोना सोरनोबा नांगौबा कमेन्ट खालामबानो जाबाय गारिया हले दाबो श'रुम कन्डिसनैनो दं जेबो जायाखै जेबो स्क्रेच गैया स' गाइस नै नायनो हागोन गारिखौ सानसावनो नोंथांमोना लाखा बेबायदि गारिखौ नागिरबा मोननाय नङा जेबो जायाखै गारिया हले श'रुम कन्डिसनैनो दं स' गाइस आंना एडमिसननि खामानिया जायासै आरो मानो होनबा वेबसाइटआनो गेवाखै अनलाइन फाथायनायनि वेबसाइटआनो गेवाखैनो आं मैयाबो थांदोंमोन मैयाबो गेवाखै खिन्थु दिनैनिफ्राय सिखामोन आरो स' दिनैबो गेवाखै गाबोन गेवना गेवा नायनोसै ओरैनो होननाय बायदिबा दा 3थासोनिफ्राय गेवगोन होनदोंमोन दा 12ता 1तासो जाबाय खोमा गाइस दिनै जायाबा गाबोन खालामसै गाइस गाबोन जायाबा समफोर खालामसै मानि 5 तारिखसिमखा नालाय स' गाइस दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आंना ग'प्र'आबो चार्ज गैला 20% ना बेसेबांबाल'सै स' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां स' नोंथांमोननि सापर्ट मोनबासो आं साबसिननिफ्राय साबसिन भिडिअ बानायनो साहस हागोन नालाय स' keep loving keep supporting love you all guys thanks for watching peace out